बोलते कि तुम लोग पकड़ा लगा बाय बाय कवा आरो मेन बाथ्रा मलफोराव फायबा दखानफोराव फायबा तो सोंखानांगोन नङा होमबा बुरैखो आंनि मोनसे कर्तब्य मायबाफोर नांगोन ना नाङा होनना आरो हिनजावफोरनिया मोनसे कर्तब्य जि बुस्थु अलरेडि दोनखायो बे बुस्थुखौ लायालासिनो नाङा दोननाया मोजां आरो मानोना फैसाफोरा बेयाव बासिलाङो नङा होमबा लोगोफोर हेलो लोगोफोर नै जोंहा दिनै अमा बेदर लानानै फैदो खेबसेयाव नैलै अमाया माबायदि दानो एसे गिदिर गिदिर एसे गिदिर गिदिर मायाबा जालाबायनो हायो बेसे फिसा फिसा खालामनांगोन ना फिसा फिसा खालामबासो थब मोनगोन बेखायनो आं दा हाबाय दोङो फिसा फिसा पिस हानानै बरि एवनो जागोन एकदम यामी यामी टेस्टी इसनि जालानो हायो मानसिया इखो दा फिसा फिसा हागोन आरो बरिया पिस पिस हानानै बरि एवना जागोन ताकि थाबनो मोनो आरो बांद्राय लाबबाय सानैल' जायो जा बेटायाबो जाया जों सानैल' जायो बांद्राय लाबनायनि रिजोना बेनो जाबाय माने फोराननानै दोनगोन आरो बेखौ फोराननानै दोनगोन जि दिना खालि जेबो गैया जागोन ना ओंखाम जानो गारने इदिना खालि बास दरनै दिहुनलाय एवना जालाय या माय आइडिया देखो कैसे कटिंग करेंगे इसे लो तो आं नै बेदर एवफ्रामगासिनो जोंहा दिनै लाइदों अमा बेदरदो संदो आङो बिराद गोथाव जामारगोन जांलै नुनायावनो एकदमबारे मोजां नुखादो लोगोफोर नै जोंहा बोराया बेदरखौ जाना नायबाय टेस्टिं माबोरै जादों बुंदो दा बहुत टेस्टी जोबाबो थियांदा नोंगोल माया जोलाबानि जानायावलाय सोरबा जोफायबाबो ओइ थौदो इसे थांनो जाबाय डिउटि होनबाबो थाङा आं दा जाग्रोगोन जाखांनायनि उनाव देखा जाखि হয় पुरा यामी मायो लाइ आरो मुला बिलाइजों बनायनाय मुला बिलाइ नङा लाइ आन्थाल' हा लाइ आन्थाल' जानांगौ आं जानाया इगिरि so yummy लाइनि थारा होखादो दो गाल्ल' गाल्ल' लाइखौ इगिदिनो गोल्ल' गोल्ल' जायोबालाय हा बहुत बरिया रोङा होनबाय दंसन नों रोंदोसन बरिया जादो संफेरनो मोनाखैना आं खनसेबो संफेरनोबो मोनाखै आं जाफेराखैबो बेबायदि बेदर एक बार खा के देखो गाइस बहुत यामी है बयबो जायो मालाय मानसिफोरा जाखायो आंहासो जायाखैमोन जाखायामोन होनबा माने आंसो सङाखैमोन बेलेगफोरा जोंनि सारे नोंथांमोना जोंनि सारे बारा रोंगौबो जानो हागौ खिन्थु दिनै बुरिया संनानै बिराद खद नांदो सानसे बिदि मोनजाफ्लाखैमोन न'आवबो बिदि मोनजायाखैमोन आइयाबो संना होआमोन बिगोदे आइया बेदर जाखायाना आइया बेदर जाखायोखाय थारमाने बेफोरबायदि सङामोन आरो नादोबा बरिया गाथाव गाथाव संना होयोमोन आइया आइनि आखाइनि खददा बाला बारासिन हिनजावनि सारे खद जादों थेवबो अमा बेदर बहुत खद जादों बहुत सुंदर वो बोलते कि तुम लोग पकड़ा लगा बाय बाय कवा अब हम ऐसे आए शॉपिंग मॉल वो ये देखो क्या है बस आप हम ऐसे करते चलो फाइनल माला के ये कलर kan तो लोगोफोर नै बुरिनिया जिन्स एसे टाइट जादोंमोन आरो तो टाइट जानायखाय मोदोम ओंखारना टाइट जानायखाय गोदान नागिरदों सिगां 28 आनो जायोमोन एबार 30 नांगौ जाबाय आरो 30 नि रिक्वायरमेन्ट जाबाय तो 30 नांगोन नायखाय एसे बायनो फैबाय गाज्रि दाममोन लोगोफोर जिन्स बायनायखाय मानोना बाहेराव थाबा सम सम गाननो गोनां जायो आरो बेखायनो बायनाय जाबाय तो जों जिन्स लाबाय बिलिं खामनि आरो मा लानो दोङो फाय थब ला लाथ'लायबाय लोगोफोर मना बुरैनि जिन्सखौ लाखांबाय लानानै थांलायनोसै एसे
बायखांजोब्बाय बुस्थु जि लानांगौ लाखांजोब्बाय न'आव थांनांगौ आरो बेयावनो गिदिंबाय थायोनो लिफ्टआव दानि बायदिया बिराद गाहाम मोनो गाखोना दे हाँ देखो देखो आ रहा है ये चलेगा नांदो तो हमारा पिंक बारा मोजां नांदो माबायो ऑरेंज पिंक मोजां लेडीज फुलालाय इसान तो गाना लेट्रा जागोन आरो टप ayo betul ini mami caption naik nala tuh anar dor denar mobil ke jauh ke lagi nih jam berapa lagi? Mobil ini jam berapa ada? Takkan ya? Sendelannya tengsi ya? Angin man, bekar pun sama nang juga selai. Buri kapunda mana ada angin sendal lagi bala na buri ya nang kau jam bahasa lagan na bunda. To baik sana gereng ba biji sana gereng ba muzang ada. Ot kia bare pisa koros samsles le nomba. Ji sendal ke baik deh biparai na ne jam bahasa jiba ini no ada naik kan. Ji na ini no. Ada main batra. Mall pura faiba dokan pura faiba to sengkanang kan nomba buri ke. Angin mense kortobyo. Faiba pernang kan nangana. Ada hinjau pun dia mense kortobyo. Bibus to already tengkai bibus to ke laya lasina nangaden ne muzang ada. Mana pisa bare bibas lang nomba lagi per. Jeng okar lai bay. Okar na dini jengnya. Lift lai bay. Lift lo thang okar bay thay ye. Lift actually lift मानसिया बहुत भीड़ जाए ना लिफ्टाव तो दांगला दांगसी बिराद भीड़ खाय आरो मुआ आरो बियावनो बाय सिरि थि अखारबा बा सिरि थि गाखोबा एक्सारसाइज जायोना आं खनथाय बुंबाय थायो ब्लाड सार्कुलेसन जाबायाबा मोजां होनना बेखायनो सिरि थि फैनाया थांनाया उथिनाया मोजां आरो दा बे जों नै पार्किंआव मोनफैबाय बाइक लालायनोसै बाइक बारायखो पालसार 220 खो लाना थांलायनोसै Gabay? Mana gabdo? Shopping mall. Nang gabdo? Nang gabdo? Naini? Gabay? कैसे? इधर गबो? गाड़ी लेते हैं। हाँ, ओके। अच्छा नहीं चाहिए। ये बुंदरो? आं गबाय ना बुंदरो? तने गाड़ी लाना है बाय, जों थांनोसै। Dundu, naini, mamu beli ya? Mamu beli naini? Jangan kरेगा? देखो, Vivo. Vivo. इसे चलिए। Vivo Y20. बेटा। Ini nang gurih nang lagi mobile ke smooth nang lagi temper dah macam. Coba, logai kang lebai, kang lain ni sih. Mani dah sebai, kang ni sih. Coba logai kang baik lagi per, dah kang to lain sih. Mai ba jagan lenggan, na jaya ko. Jaya man. Jaya lengan kang ni sih no.